फैजोब्बाय जोङो दा थांनोसै दा क'क्राझाराव थांगासिनो दङ गुवाहाटीयाव थांनो ओंखारबाय मानसि नेगासिनो दङ दा फैगासिनो दङ जोङो दा थांगासिनो दङ गारियावहाय गाखोजोब्बाय आरो माखासे मानसिफोरखौबो जों लानानै फैजोब्बाय थाम थिम थियारिनो दायो जों थांगासिनो दङ नायलांबाय थादो भिडिअनि गेजेरजोंहाय दायो लोगोफोर जोङो चन्द्रभागा बारबोबाय दरजों थांगासिनो दङ क'क्राझारखौ मोननोसैयानो थ' फाइनालि जों दा माबा मोनफैबाय मा होनो बे गौरां मोनफैबाय जोङो दा थांगासिनो दङ स्पिडावनो दं गारिया लोगोफोर जोङो गुवाहाटीयाव थाबै सहैनांगौनि थाखाय क'क्राझाराव ट्रेन गाखोआलासे जोङो सिदा सालाकाटिजोंहाय बङाइगाव थांगासिनो दङ दा जोङो हनै बे जों मोखाङाव नुनाया जों सालाकाटिया फैबायानो दा नायलांबाय थादो भिडिअनि गेजेरजों फाइनालि बङाइगाव दासो ना आंनो थाबाय माथो आयो हनै भाइबो माखासे रोंबावोसो अबहाय दं निउ बङाइगाव दायो जोङो बङाइगाव स्टेसनखौ एंगारनानै फैबाय दायो थांगासिनो दङ दा जा मोजां हाजो नुदों हनै बरपेटा रड सफैबाय बरपेटा रड दायो जोङो थांगासिनो दङ रङिया थांगासिनो दङ बरपेटा बारबोबाय दासो दा बेनि उनाव नेक्स्ट स्टपेज दङ जोंना रङियायावहाय गोलाव फ्लाइअभार बानायदों बवा बुंलाय अबहाय दं मोनखो रङिया अबहाय थांगोन माला सहैनांगौ जाखो ओंखाम उखैना उखैयाखै ओंखाम उखैबायनो दहाय बुंग्राफ्रा बाय बाय रङिया बारबाय
थांगासिनो दं। जों थांबाय उदालगुरि थांग्रा गावनाय लामा बै लाइन मोनसेया। सराइघाट दालां मोनफैमारबायानो नै नायदो लोगोफोर माबायदि